नै जोंना लामाया दै लोमजोब्बाय अखाजोंनो अखा दैजों अखा सामफ्रामबो हाबाय थाबायना लामायानो दै जाजोब्बाय हाब्रु जाजोब्बाय गलि जोंनि दै जाजोब्बाय लामाया Malaysia nama. Dia lem coba baca. Di जोंनि जाम्फै नैबे जाबाय जोंनि मोसौ खाग्रामोन दै लोमलाजोब्बाय उफाय गैया बिदियाव खालाबायबाय गांसोनो गैला सामफ्रामबो खाबाय थानाय बावनो सामफ्रामबो आजां गाजां मोसौ बयनिबो बावनो खासाबनोसै दासान्दि माइ गायजोब्बायना दुब्लियाबो बेखौ गायबाथाय जों लागोआ गैबावलासो मोसौ खानो ना सादों ना नायफैदों ना सानाय नायफैदों बिमा फिसा फरिसा हाय बा निफ्राय ओरै उसिबोबाय नै दैया ओरै उसिबोबाय साबखाथा दै नारखोदों जाबाय दै बोहैलांबाय ओइ दनै दु मोनसे